खुलुमबाय हेलो एवरीवन once again वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' जोबोर इन्टारेस्टिं मिनिनोबो ओंखारगोन नोंथांमोना एसे नायनानै बिराद खुसि मोनगोन आरो बेनिफ्राय सिरियासबो मोनगोन मानगोनां मुगानि थान्दै फेसबुक पेज सालायगिरि इउटुब चेनेलनि अनार बिनिन्जय मुसाहारि बे ब्रादारा होख्लायजाबाय फुरा होख्लायजाबाय बियो दा गथ'नाया मा जादों आसोल गथ'नाया मा बेखौ आं फारि फारि खिन्थानो थांगासिनो दङ ओरैबादि सासे इउटुबारा रागा जोंनानै होख्लायबाय बिथांखौ गारमायानो जिजोब्बायलै सौजानानै एखुनजाया नायलांबानो जाबाय आं बारा बुंला नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय नैबे मुगानि थान्दै इउटुबारा मा बुंदों बेखौ खोनासं बेनि उनाव नायनि आं बेस्ट उइसेसबो नाङा गाहाम हामलायथिबो नाङा नों बायदि सासे नेहाद गोसोनि दैदेनगिरिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफादनि आफादगिरि महरै रावबो दिनैनि दिनाव नोंथांखौ आफादगिरि बिबान होनो लुबैया मिथिबाय कमप्रमाइज होनखादों जायगा गैया जेरै नोंथांमोना बिसायख'थिनि सिगां जाय आबसुनि हेंथा जाय इउसिएलनि खोथा बुंदोंमोन बिथांमोनखौ नोंथांमोना सरकार दाखांब्ला नो कमप्रमाइज होनदोंमोन माने बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि नङा सासे नेहाथारि नङा सोरबा खोरोमदावमोन बायदिया भाइस प्रेसिडेन्ट होननानै दिनैनि दिनाव गनाय जाया मानोना नोंनाव सोंनानै नाय लरेन्स आं माब्लाबाबो काउन्टार होफेराखैमोन दिनै सोरबा खाम्फा थांदों बेदर गेसाव जाग्रा सोरबा थांदों चन्दन ब्रह्म जौ लोंनानै आबसु अफिसाव अन्थाइ खुबैग्रा सोरबा थांदों गर्जन मुसाहारि बे गर्जन मुसाहारिया जेराव थाखा थायो बेवहाय थाङो जेराव ब्लाव ब्लाव अर जोंब्लावनाय नुयो गोजां बोथोराव अर सायनो थाङो मिथिबाय बे गर्जनाव मा दं बेयाव फैसाल' दं बिनि माथायाव फैसा बिनि मिस्टार मुगानि थान्दै नोंथां मिस्टार मुगानि थान्दै इउटुबार आं नोंखौ होनदों नोङो बारा जानला मेनला नोङो दिपेन बर'नि भिडिअ आरो एबसुनि भिडिअ सोरबा लरेन्सनि भिडिअ नों बारा दालाबोसै बुजिबाय नों बारा बेफोरबायदि भिडिअ दालाबोबाय दाथा नङाबा खिन्थु दिगदार जागोन नङाबा होनखाबाय आं नोंखौ नङाबा खिन्थु नोंखौ जुदि आं गोदोनायाव खनसे सौबाना नोंनि रावा टटेल बन्द जाजोबगोन खिन्थु बेखौ मिथिखा बारा नोङो जानला मेनला एबसुनि सायाव जानला मेनला दिपेन बर'नि सायाव जानला मेनला एबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव नों बारा भिडिअ लाबोबाय दाथा बुजिबाय बिपिएफ सरकाराव जिखिनि मानसि दङना बाव माखासे एबसुखौ सलायलांनाय मानसिबो दङ नों बादि जाम्बा नङा नोंसो जाम्बाया जाथिनि थाखाय मा मावदों नोंलाय मा मावदों नों जाथिनि थाखाय दिनै एथ'ग्राब थिफुदलाला नोङो गावखौनो साइज गैयै बाइस गैयै साला गावखौनो साला दाउब' स्टाइल साला नों गुस्थि थरलाना दौ दाब्ला स्टाइल नों खर' लानानै मबे बालखौ लेक्सार होदों नोंलाय मबे बालखौ लेक्सार होदों ना दिपेन बर'नि सायाव नों खोथा बुंबाय थादों लरेन्सनि सायाव खोथा बुंदों नोङो मबे बालखौ रोंगौ नोंलाय मा बाल रोंगौ नोंलाय आरो गर्जन मुसाहारिनि सायाव खोथा बुंबावदों नोङो बारा जानला मेनला नोङो भिडिअखौ दा लाबोसै लाबोनोबा मोजाङै लाबोदो सोरबा एबसुखौ रायनाय सोरबा दिपेन बर'खौ रायनाय बे भिडिअखौ टटेल बन्द खालाम नङाबा खिन्थु दिगदार जागोन नङाबा खिन्थु नोंखौ आङो कारेन्टनि होगोन मोखाङा मोनसेबो मोननाय नङा नों महरबो मोननाय नङा बेखौ थाल लाखा बारा जानला मेनला नोङो बेबादि भिडिअ दा लाबोबाय दाथा बुजिबाय नोङो मा नोंनि मथे मा फरायसा आफादा सब समय बिबायारि जानानै थाबाय थानांगौ नामा अल बड' स्टुडेन्ट इउनियना नोंनि मथे मा बिबायारि जानानै खांनानै जाबाय थानांगौ नामा फरायसा आफादाव रावबो गोरों गैला नामा रावबो रोंगौथि गैया नामा फरायसा आफादाव फरायसा आफादा राजनितिक सलायनो हानाय गोहो गैया नामा मा होनदों नोंलाय मा लेक्सार मानिनो नागिरदों नोङो सासे हाग्रामानि खिथु सुनोबो समाया बुजिबाय नों सासे लावखार साइज जाम्बा साइजसो नोङो जानला मेनला नोङो बेफोरबायदि भिडिअ दा लाबोसै बेबायदि भिडिअ लाबोनो आरो माब्लाबाबो दासानखा नङाबा खिन्थु दिगदार जागोन नोङो दिगदार जागोन गोदोनायाव खनसे होनांगौबाना नोंनि रावा टटेल बन्द जाजोबनांगोन बेखौ मिथिगा मुगानि थान्दै नोंखौ होनदों आङो बेबादि भिडिअ लाबोनायखौ दोन दा नोङो मा जानो थांगासिनो बेखौ बुं मा मावदों मा मावाखै बेखौ नायनानै नोङो खोन्था रायजो राजाफोरनो
मा जानो थांगासिनो दं 6टा जाति जनगोष्ठीया जि इष्टि बिगासिनो दं बेफोरनि सोमोन्दै बुं बेफोरनि सोमोन्दै जों गासिबो इउटिउबारफ्रा बुङोब्ला जोंनि बे ट्राइबेल संघनि मानगोनां दैदेनगिरि आदित्य खाख्लारियाबो स्ट्रं जागोन जाम्बा साइज नों बायदि बुरबक लावखार साइज साला दौ दाब्ला खर'आव साला गुस्थि थरलाला जानला मोनलानो बेफोरबायदि भिडिअ दा लाबोसै नङाबा खिन्थु दिगदार जागोन नों खिन्थु गोदोनायाव सौना नोंनि हाखौ टटेल बन्द खालामगोन आं बेखौ मिथिखा स' नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय जाथायखौ मा सानो नोंथांमोना बेखौ कमेन्ट हरबानो जाबाय आरो नोंथांमोना एसे इन्टारेस्टिं मोनना मोनाखै आरो जोङो माबादि गावजों गाव मदद होलायनांगौ बा हेल्प होलायनांगौ बा ससियेल मिडिया क्रिएटर्स हिसाबै जों माबादि लेभेलाव जों खोथाखौ बुंनांगौ बा जों माबोरैहाय सहाय होलायनो हायो बे खोथाखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै हरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ